आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि टयलेट बानायनो थाखाय गभर्नमेन्टआ दाख्लैबावै नैबे 9000 रांखौ फार्स्ट इनस्टलमेन्ट रिलिज खालामनानै होबाय। नोंथांमोना बे सेकेन्ड इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आरो नोंथाङा बेसेबां रां मोननो हाबावगोन, जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों बेनि आपडेटनि सायाव नायगोन। आरो जाय बिथांमोना टयलेटनि लिस्टखौ चेक बानायनो रोङाखै होननानै गोबां कमेन्ट बानायदों, नोंथांमोना गोदान सिस्टेमाव गावबागावनि टयलेटनि लिस्टखौ बोरै चेक बानायनो, जोङो बेखौबो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। आरो जाय बिथांमोना रांखौ मोननानै जुदि टयलेटखौ नोंथांमोना लुवाखै, अब्ला नोंथांमोना सेकेन्ड इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोननो हागोन ना हाया, नोंथाङा माबाफोर प्रब्लेम जागोन नामा, जोङो बेनि आपडेटनि सायावबो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों बेनि ए टु जेड डिटेल प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया नायगोन जोङो नोंथाङा आरो बेसेबां रांखौ मोननो हाबावगोन। नैबेयाव गभर्नमेन्टआ रोखायै लिरना होखादों नैबे स्वच्छ भारत मिशननि टुइटार हेन्डेल। गिबियावनो नोंथांनो बेयाव दाख्लैबावै गभर्नमेन्टआ फार्स्ट इनस्टलमेन्ट 1 लाख मानसिफोरनो 9000 होबाय। नैबेयाव लिरनानै होखादों टटेल नोंथांमोना बेयाव टयलेटनि रांखौ मोननो हागोन 12000 रांखौ नोंथांमोना बेयाव मोननो हागोन। आरो नोंथाङा बेयाव 3000 रां नोंथांमोना आरो सेकेन्ड इनस्टलमेन्टआव नोंथांमोना मोननो हाबावगोन। जाय बिथांमोना टयलेटखौ लुवाखै, रां मोननानै नोंथांमोना लुवाखै, अब्ला नोंथांमोना रांखौ मोननायाव प्रब्लेम जानो हागौ। नोंथांमोना टयलेटखौ लुबानो जाबाय जुदि नोंथांमोना रांखौ मोनदोंबाथाय। नोंथाङा थाबैनो बे रांखौ मोनगोन। नोंथाङा एप्रिलनि जोबनायथिं नोंथाङा मोनहैनो हागौ। मानो होनब्ला दा नोंथांमोना रांखौ मोनथ'नाय नङा। दा कड अफ कन्डाक्ट इलेक्सननि बेयाव गोलैनानै दं। दा नोंथाङा रांखौ मोनथ'नाय नङा। नोंथाङा एप्रिलनि जोबनायथिं नोंथाङा सेकेन्ड इनस्टलमेन्टखौ नोंथाङा मोननो हागौ। दानिया जोङो नायगोन नोंथाङा गोदान सिस्टेमजों गावबागावनि टयलेटनि लिस्टखौ नोंथाङा बोरै चेक बानायनो। बे लिस्टआव नाम थानायफोरासो नोंथांमोना रांखौ मोनगोन, सेकेन्ड इनस्टलमेन्टखौ मोनगोन। जोङो नायदिनि। गिबियावनो नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय स्वच्छ भारत, नोंथाङा गुगोलाव बेबायदि स्वच्छ भारत नोंथाङा बेबायदि सार्च खालामनांगोन। आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनानै नायनो हागोन। नोंथाङा गुगोलाव बेबायदि सार्च खालामबाबो जागोन स्वच्छ भारत। आं बेखौ सार्च बानायबाय। स्वच्छ भारत मिशन बेखौ सार्च खालामनानै नोंथांमोना बेयाव आन्दायगोनबो जानो हागौ। मानो होनब्ला बेनि टयलेटनि लिस्ट चेक बानायनायनि सिस्टेमा सोलायबाय। नोंथाङा गिबियाव नैबेयाव MIS नोंथाङा बेयाव थुयोमोन। नोंथाङा बेयाव बेबायदि थुयोमोन। जोङो बेयाव नायनोसै थुनानै। MIS आव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेखौ नैबेयाव नुनोमोन। बेयाव MR13A बेयो गोमानानै दं। बेयाव अपसनखौ खोमानानै होबाय। नोंथाङा बेबायदि सिस्टेमजों नोंथाङा दानिया लिस्टखौ चेक बानायनो हानाय नंला। नोंथाङा गोदान सिस्टेमजोंसो नोंथाङा टयलेटनि लिस्टखौ चेक बानायनो हागोन। जोङो दानिया बेखौ नायदिनि। गिबियावनो नोंथाङा नैबे हम पेजाव फैफिननांगोन। आङो बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथाङा बेखौ लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव फैनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबे डेशबर्डआवसो नोंथाङा थुनानै नायनांगोन। जोङो नैबे डेशबर्डआव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। डेशबर्डआव थुनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों। बे पेजखौ बोखांनानै नोंथाङा नैबे स्टेट UTS वाइस नोंथाङा बे ODF प्लास नोंथाङा स्टेटासाव नोंथाङा थुनानै होनांगोन। गिबियावनो जोङो बेयाव थुनानै होबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामाव बेयाव क्लिक बानायना होबाय। बेबायदि नोंथाङाबो बेबायदि बानायबानो जाबाय। दानिया नोंथाङा स्टेटआव क्लिक बानायनानै आरो बेयाव पेजखौ बोखोबावनांगोन। पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबे डिस्ट्रिक्ट वाइसआव नोंथाङा आरो मोनसे क्लिक खालामनानै होबावनांगोन। जोङो दानिया बे डिस्ट्रिक्ट वाइसआव क्लिक खालामनानै होबावबाय। दानिया नोंथाङा मा डिस्ट्रिक्टनि नैबेयाव डिस्ट्रिक्टनि नाम थागोन। नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनांगोन गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ। आङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ बेयाव सिलेक्ट बानायबाय। दानिया आरो नोंथाङा फिन बे पेजखौ बोखोबावनांगोन। पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबे ODF प्लास मडेल भेरिफिकेसन भिलेज नोंथाङा बेयाव क्लिक बानायनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। आरो नोंथाङा गावबागावनि ब्लकखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनांगोन। आङो बेयाव मोनसे ब्लकखौ आङो बेयाव क्लिक बानायबाय। नोंथाङाबो बेबायदिनो गावबागावनि ब्लकखौ बेयाव क्लिक बानायबानो जाबाय। बेयाव ब्लकखौ क्लिक बानायनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों। नैबेयाव नोंथाङा सार्च खालामनांगोन गावबागावनि VCDC। नोंथाङा ब्लकखौ सिलेक्ट बानायखांबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव गावबागावनि VCDCखौ नोंथाङा सार्च खालामनांगोन। आङो बेयाव मोनसे बेयाव VCDCखौ आङो बेयाव सार्च खालामनानै होनोसै।
आङो नैबेयाव VCDC मोनसे आङो सार्च खालामबाय आं दा मोनसे VCDTआव नैबेयाव थुनानै होनोसै जोङो दानिया बेयाव VCDCखौ बेयाव सिलेक्ट बानायबाय दानिया जोङो नैबे सार्चआव जोङो थुनानै होगोन दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे VCDCआव नैबे IHSL फेज 2आव बेसेबां बे VCDCआव मोनदों नोंथाङा नैबे 145 बे VCDCआव मोनदों नोंथाङा बे नाम्बाराव थुनानै होबानो गावबा गावनि बेयाव नोंथाङा जाय बिथांमोना टयलेटखौ मोनबाय रांखौ मोनबाय बेयाव नोंथांमोना गावबा गावनि नामखौ नायनानै लानो हागोन बे लिस्टआव जाय बिथांमोननिया नामा दं नोंथांमोना नैबे सेकेन्ड इन्स्टलमेन्टखौबो नोंथांमोना मोननो थांगासिनो दं नोंथांमोना बेबायदि चेक बानायबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ